Ayo. Tadi terus nih. Ci, gungki ya ci. Silika. नोंथांमोनखौ आंनि गोजाम ब्लगाव बरायनाय थाबाय आरो माने गोजाम मानो होनदों माने बियो भिडिअआ जाबाय बे बोसोरनि जानुवारि मासनि भिडिअमोन आं लोगोनि मबाइलजों भिडिअ लादोंमोन आरो ओमफ्राय आं सोनाय जाथ'वाखैमोन बेनिखायनो ओमफ्राय लोगोसे बियो बेलेग जायगायाव दसे थांनाय जाहैबाय ओमफ्राय उनावसो सोनो मोनबाय आङो ओमफ्राय आं दायो नायफिननायाव मोननानै भिडिअ खालामबाय नालाय आङो एडिट खालामनानै होनसै होननानै सानबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थादों जोङो लोगोनि न'आव हायदों आरो माने angkhrong सावजादों लोगोसेनो जोङो माबा मैथ्रु फिथाइ बिराद गोथाव मोनो आरो आं बेखौ लांफायदों आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो लदा मति इंलिसावबा मोजांसो खोनायो बे बर' मानि साहो बाहायल' खालाय हनै बेसेबां मोजां बोथोराबो जि क्लियार खा हनै ओमफ्राय बोथिं हाजोखौ नाहर इथिं हाजोआ हायदो लदा हायदो आयो लदायानो जाहा खोरो दे खोमायाव एगारदो बाय इदिनालाय इलाय हनै थुदो इलाय थांसै हायदो बेसर बिबार बारदों होननायखाय जोङो बेसर बिबारखौनो हायनानै दसे हायबाय आरो गां लाब गोलैगोन नो इसोर गाबमार थादों र' ओमफ्राय नैबेखौ गांगा थफानानै होनो आरो जों उन्दैयाव बिराद गेलेयोमोन आरो माने बे सिङाव बार सुनानै खर' थपनानै सोगाबनायखौ खोनासंनो बिराद मोजां मोनोमोन गेलेसोयोमोन आरो जों दे इथिं मोखां जानानै खालाम मिथिं दे थाब मोनोना आब'आ थायाखै Pulas. थुदो ओइ सैमाखौ बुजादों मिथिबाय ओइ नाय दुस्थु रायलायो मालाबा लांफैनोसै खाब्रबफैनोसै दायोबा हले ओइ गोलैबाय बिबारखौ बासायबावगोनसो न'खाय थुआ खनसे गोलैबावथों खोमा मोनदों ओइ सैमाखौ बिदि Kapan guys dah? Nang susah mana kau bay ni kena na. मैथ्रु फिथाइ हानफैलायबाय जोंहा बै सारि न' सोरगिदिं बागाननि आं बुलाव नै मोखां सुदों हायदों आरो फुङाव मना लाबासिनो आरो आखायाव लागोन गाखोनांसिगोन बागानाव दिन जागोन मिथिया सायाव दिन थुदो Ayo. खर' आगै ओइलाय मावगासिनो खोरलाय आयै फिसा फिसा र' आयै इलाय मा नोंखौलाय सोरथिं थांनो होदों देलाय नोंखौलाय सोरथिं थांनो हायदो मा मोनसे दे नै बियो साहा बागान सिङावनो आन्दायना दंमोन इयो हनै आथिं सादों आथिं नादों सेन्देल गगोन मोजां थुदो मोजां बाथाब खलासो आदै थुदो बागान सिङावनो आन्दायना दंमोन आरो इयो न'आ ओरैबायदि गोसाखा अबेथिं था सिदा गोमाबायमोन जोंहा बियो गथ'आ नै साहा बागानाव आब' होननानै गाबदोगासिनो ओमफ्राय आब' होनगासिनो गोमानाया
सिगां थानानै नोंलाय माहा लानो हानोलै आथा दोङो मेगनाव बागोराव बे फिसाखौ लाखोलिना थ' बे ओमफ्राय आब' होनहैदों आंनो मामुनि सि जोमनायखौ बेयाव गांसे लामना होफाय इंखं सावग्रा सिख्लाया नै माजों थावा इंखं सावनानै सोर सोर थांदों नों अदाबाव सोर अदाबाव सोर सिनि जाहैबाय इयो सिनि बियाखै नोंनियाव जायो एसे सिनि होसिनो सिबिंबो होयो गथ'आनोलाय नों सोरहानि सोरनि फिसाजो देलाय नों चाइनिस बर्डारसो नै इसिनालाय लाजिबाय नों दादाखौ लाजियाखै इसिना होदो आयो निलाय इदिया सिनि जासुलि सिनि जासुलि नोङो इसोर जायासै गंखाया मोनथाम जाहांबाय नै ओमफ्राय नै बेयाव मोनसे सावगासिनो दं नै मा जाखो मा जाखो दादासो दादा दादाजों मामजाबाय गोलोसो आरो गोलोसोयो नों दादाजों मामजाबाय दादाजों लंदांना जि गोलोलै बियो गोलोखा बियो बागान गेजेराव दायो ओमफ्राय बेलाय सासे थां आबै नांदो आबैनाव मा मोनहैदो थां नै आबैया मैला मैलाखौनो खियो नै बियो सिख्लाया जाथारा सिख्ला सासेया थांदो आबैनाव मा जाहैदो थां आबै बामनोनो थांलाय मा थांगोन नै आबौदोंलाय मा थाङो बिदिसो ओमफ्राय जोङो बेखौ कमलाखौ जाखांबाय बे सेन्देलखौलाय मा नायदो आरलायनो माने सिलिखा दंफां नुहुरदों आं इसोरनियाव सिलिखा नै गोथां नोङो जायाबा नस्थ' खालामनालाय जायाबा नस्थ' खालामना थु बे जाबाय सिलिखा दंफां नै फाथैफोरा नै ओइले गोलैगोन इयो आनारसआ इदि बिदिया ओरै लां आनारसआ माथो हायफाखो दायोबो बार आइ आखाइ सागोन एसे आरो माथिं हाबलांखो नैलाय इसोर आसोल आयौ लामा गैयिथिं हाबखायो थांदो गोथाव आरो इखौ जाबावदो गोथाव बा दे जादों ना इहा सनानि आसारना जि मोजांखानै आं दा इखौलाय मानो इदि खालामबाय थादोंलाय गोथाव मोनदोयो जानानै दा खिगोन दे इयो खिथायाबो ओमफ्राय खिनो ओंखारदों एबार जाबाय दा दाउदै होनदों आरो गेजेराव दाउदै होनो